अफिसाव औ खोनाबाय दा देलाय बुंलाय ओमफ्राय नैबे मबाइल गिदिर लानायनिफ्रायसो रायज्लायदों आरोखि बे मानसिया सोरजों रायलायदों बे हौवाजों दा नों जेनेबा बै हौवाखौ मिथिखायो नामा मिथिया आङो बे जेनेबा दासो थाफैबायना आं बे दासो थाफैनायावहाय बे हिनजावा दस्रा गुबुन हौवाजोंहाय रायज्लायबाय थायो जाहैबाय ओमफ्राय मानसिफ्राबो खोनाखादों जाहैदोंनो हौवाफोरजों रायज्लायनाय फन रायज्लायबाय थानाय आरो बेराफारसे नैबे गथ'फोर दङना बे गथ'फ्रा फिसाजो दङ एसे गिदिर 9 बोसोरनि बारबाय साबेसे गथ' दं नोंसिना हिनजावसा देरसिन ओमफ्राय हौवासा सासे दङ बेसेबां बोसोरनि हिनजावसाया बारबाय आरो 9 बोसोरखौनो हम आंबो बारा मिथिलाय लांला आंबो बिदेशआव फैनानै ओमफ्राय हौवासाया 5 बोसोरनि बारबायदां 5 बोसोरखौनो दङ 5 बोसोरखौनो हमना लादो नोङो बिदेशआव थाहैनाय बेसेबांसो गोबाव जाखो आङो बिदेशआव फैनाया बावाखै मेसेंनिफ्रायसो फैदों जेनेबा बिदिनो जेनेबा 4 मास जाबाय ओमफ्राय दाना बे हौवा गैला नालाय जेनेबा हौवा गैयिखायनो फन रायज्लायनो चान्स मोनबाय आरो बे फन रायज्लायदावबाय दाना आं फन बुहरबा बिजि मोनबाय थाखायो आरो वाटसिं मोनबाय थाखायो ओमफ्राय नोंनि फनखौ मा ओहो ओमफ्राय उनावहायसो फन बुबाय थाबासो खनब्रै खनबा फन बुबासो हमनोसै आरोखि हमनानै रायज्लायहरनोसै ओमफ्राय आं सोंहरसै सोरजों रायज्लायहरदों होनना बुङोबा लोगोफोरजों रायज्लायहरदों होनना बुङो नोंनि सन्देहआव दा बे सोरजोंबा थांदोंना ना बहाबा खामानि मावनो थांदों सोरजोंबा थांखाथारनायसो एखे सिखारथारनायखा मानो होनबा बिनि मबाइलावहाय हौवाफोर नागिरबाय थाखायो नालाय दा बे हौवायानो लांखानायखा जेनेबा बेखौ बे सन्देहखा आरो खारखानायसो नों दा जेनेबा नोंनि हिनजावखौ मोनबा नों लाफिनगोन ना लाफिना आंथ' लानाय लायैया बे उननि बाथ्रा जिखुनु मानसिखौ नांगौ मानो होनबा सरखारनिबो न' मोननाय दङ बेराफारसे फैसाखौ फिसखौ बख'नानै बे सिमेन्ट बायदिसिना इथा बायदिसिना बायनानै दोनबायना फार्स्टनि मोननाय फैसाजों ओमफ्राय दाथ' बेखौ लुनानै आरो फट' खेबनानै हरबावनांगौ होमबा फैसाया गजोबगोन लुफुंनो हागोन न'खौ आरो दा बे फैयाबाबोथ' जायाना खामानिया बे न'आ बोरै जानो आरो सरखारनिजों माबायाथ' जेन'बा मा होनो चेयारमेनफोराबोथ' मेम्बारफ्राथ' रागा जोंनानै केस होनो हागौना बेखौ दा नों सरखारनि लुफुङाबा थाखा बर'नानै होआबाथ' बिसोरथ' केस होखागोन नों दा जेनेबा जोंनि बर' समाजनि रायजो राजा बिथांमोनखौ बहाबाफोर नुयोब्ला हमना दोननो थाखाय खावलायगोन ना नोंथाङा मा बिदिनो होनबानो जाबाय नोङो जेन'बा नों दा मा बुंगोन जोंनि बर' समाजनि फंबाय माखासेखौ नों मा बुंगोन जोंनि बर' समाजनि बिदा फंबाय माखासे गुबुन गुबुन जायगायाव थायो खामानि मावनो थायो जेरैबायदि एक्स एनडिएफबि आदामोनखौ नोंथाङा मा खावलायहरनो सानो आंबो बिदिनो लुबैदों जेन'बा गासिबो बे जोंनि बर' समाजनि बे रायजो राजाफोरखौ जाहाथे बेखौहाय नुयोब्ला हमनानै लाबोफिनदों जेनेबा गोजानाव थांदोंबाबो आंबोथ' जेनेबा नै तामिलनाडुआवसो दंफैखायो नालाय आंबोथ' जेनेबा न'आव गैया ओंखायनो दा मा होनो नांसिनगौ जाहैबाय आरो गथ' गथायबो दङ फैसिबानो जायो दा गथ'फ्राबो नै सासे ओंखाम जायानो फिसाला दुइसिना नागिरबाय थादों बिमाखौ जाथाया माला जाया जाथाया माला जाया जाथाय जानाया रबिबारनि 10-11 खारदों बियो ओमफ्राय आंथ' बेखौ खारदों होननानै मिथियाखैना ओमफ्राय मा होनो
मोनाबासो बे फिसाजोआ फन हरबाय आंनाव बाबा मामिया दाबो फैयाखिसै सानाव थांदोंमोन डाक्टारनाव थांनो होननानै थांदोंमोन बियो ओमफ्राय गैया दाबो फैयाखै होननानै बुंहरबाय फिसाजोआ ओमफ्राय दाना आंथ' बिदि होननाय लोगो लोगोनो फन बुहरबाय दाना आंनिखौ खेबसेल' रिं होदों फनखौ ओमफ्राय आरो सेकेन्ड बाराव बुहरबाय ओइबासिम बिजि लाबाय आंनिखौ गैला मोनासै न'आव दा नोंस्रा न'खराव गथ' सानैल' दं ना सोरबा दंबावो गथ'फोरजों लोगोआव सानै ओमफ्राय आंनि बिमा दङ रावबो गैला हौवाफोर गैखाला ओरैनो नोंसोरो नांलाय खमलाय जाबाय थायोमोन नामा नांलाय खमलाय जाया खनसेबो नांलायफेरा हिनजावानो दस्रा लाइनखासो दस्राजोंसो प्लान दंखायो आं बे बिबाबो रायाबो खनसेबो दाबो बुफेराखै नायफेराखै आरो आङो नै जेनेबा बिदेशआव फैबाय आङो बिदेशआव फैबाबो आं फैसा हरगासिनो दं फैसा हरगासिनो दं आं नायबाय थादों मोनबानो हरखायो आं फैसाखौ ओमफ्राय मा दस्रा हौवाजों दंखायो होननानै बे दस्रा हौवाजोंसो थांखानाय थारो नोंनि सन्देहआव ओंखायनो आंजों बारा मोजांबो रायलाया आरो गाव जेनेबा लोगोफोरजोंबो मोजां गुमुर मोजां स्रा रायलाया आरो फिसाजों खोनाबाय थाखादों मोनायाव उन्दुबा दैलि हौवायानो हरबाय थाखायो जायो जों हौवाल' रायज्लायहरखायोनो सानफ्रोमबो हौवा हरबाय थायो होननानै बुंहरदों फिसाजोआ सानै सासेखौ बिजुलि सासेयाबो नोंसोरनि लागोनिनो नामा गामिनि खाथिखा बेबो हाबा जाखानायमोन नामा औ हाबा जाजोबखानायखा बेहा साबैसे गथ'नि बिमा बेहाबो सानै दङ बेनि हौवाया दा बबेयावहाय दं बिनि हौवायाबो दाबसेयावसो दंहैयोमोन जेनेबा ओरै बन बायसिना लायनोसो थांदोंमोन नामा न'आव गैयामोन दा बेहाबो चान्स मोनदों खारनो मा जायगानि जारबारिनि फुराना जारबारि नोंनि फुल एड्रेसा मा जारबारि फुराखायखा डिस्ट्रिक्टआथ' क'क्राझारखा डिस्ट्रिक्टआ क'क्राझार ओमफ्राय आंनि माबाया बे जारबारिखा फुराना जारबारिखा नोंनि हिनजावनि नामा मामोन आरो बे जाय सासे खारफानाय बेनि हिनजावनि नामा मामोन बे सासेया बिजुलि होनो ओमफ्राय आंना हिनजावा सान्थि होनो सान्थि सरगियारि बैना बिजुलि ब्रह्म ओमफ्राय नोंनिया आंनिया नितेन बैनि हौवानि नामा बैनिया हौवाना कनक